हेलो लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि बे गुबुन मोनसे भिडिअ आरोबाव बरायहरबाय। आसा खालामो नोंथांमोनहा बे भिडिअखौ जोबजासिम नायगोन होनना। जुदि भिडिअखौ मोजां मोनोबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब आरो लाइक खालामनो दाबाव। जोंनि मुंदांखा आरबि फिल्म प्रडाक्शनजों बानायजानाय बर' सावथुन, बेनि टाइटेलआनो जादों रोदा। बे रोदा बर' सावथुनखौ जोंनि मुंदांखा आरबि फिल्म प्रडाक्शनआ बे सावथुननि टिजारखौ 8 जुलाइआवनो आपल'ड खालामना होदों। बेखायनो नोंथांमोनहा दासिमबो बे बर' सावथुननि टिजारखौ नायाखैबा नायहैनो हागोन। भिडिअनि लिंकखौ डिस्क्रिप्शनाव होना दोनदों। बे बर' सावथुननि स्ट'रि एबा स्क्रिप्टखौ लिरदों दनजित दास। आरो जोंहा बे बर' सावथुनाव फावखौ खालामदों जोंहा बयनिबो फेभरेट एक्टर सोरां नार्जारि आरो सिमां सायनारिया। आरोबाव बे सावथुनाव जोंहा फावखौ खालामबावदों बर'नि मुंदांखा एक्ट्रेस आब' रिया ब्रह्म आरो मनालिसा हाज'वारि, श्रीजा बसुमतारी, जहन नार्जारि, दाइसि बसुमतारी आरो जयन्त नार्जारिया बे बर' सावथुनाव फाव खालामदों। आरोबाव बे सावथुनाव बर'नि गोबां आर्टिस्टफोरा फाव खालामनो मोनदों। आरो बे मुभिनि डाइरेक्टरानो जादों सोरां खाख्लारि। प्रडिउस बाय रिया ब्रह्म। एडिटिंखौ खालामदों जयन्त बसुमतारीया। भिडिअखौ बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय।